खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। सेबाया खुंनाय HSLC आनजादनि बिगियान आयदानि सोंथि बिलाइया ससियेल मिडियायाव भाइरेल जानायाव सेबाया दिनै बिगियान आयदानि आनजादखौ केन्सेल एबा बोखारो। बेसेबां खेब सेबाया खुंनाय HSLC आनजादा बेबायदि बेले-बेजे जाबावगोन बेयो साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै काजलगावआव HSLC आनजादनि बेबायदि बेले-बेजे आरो आद्रा थानाय आयदाखौ मोजाङै गोग्गो आरो थार खान्थिजों खुंफुंनो 1 रिंगा सम खुद्रिखांनाय हाबाफारि लायो। मख'नो मोजांदि सेबाया खुंनाय HSLC आनजादाव भाइरेल जानाय एबा लिक जानाया दिनैनिल' बाथ्रा नङा। सिगांफोरावबो सेबाया खुंनाय HSLC आनजादनि सोंथि बिलाइखौ मोसौआ जानाय, सोंथि बिलाइयाव अर नांनाय आरो सोंथि बिलाइया भाइरेल जानाय एबा लिक जानाय जाथायफोरा जानानै थांखांबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खुंखांनाय हाबाफारि लानायाव एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिया ओरैबायदि बुङो। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै माने सारा आसामाव मोनफ्रोमबो जिल्ला मावखुलि लोगोसे मोनफ्रोमबो माने महकुमा मावखुलिनि लांगोनायाव बे 1 घन्टानि धरना हाबाफारिखौ लादों आरो लानायनि गुबै थांखिया जाहैबाय आथिखालाव सोलिबाय थानाय 2023 मायथाइनि HSLC आनजाद। बे आनजादनि कुइसन पेपारा खनसेनि उनाव खनसे मोनसेनि उनाव मोनसे जेबायदि मोनसे लिक जाबाय थानाय जे जोंनियाव नोजोराव गोग्लैदों। प्रथम एग्जाम माने इंलिश, बे इंलिशआवबो मोनसे सेन्टारनिया लिक जानाय आरो लिक जानायनि थाखाय माने बै सेन्टाराव एग्जामा जाफिननांगौ बेबायदि जोंनियाव नोजोराव गोग्लैदों। दा बियो मानो जाबाय थादों? लोगोसे मेथामेटिक्सआवबो जायगा जायगा बेबायदि माखासे कन्ट्रोभार्सियेल थांबाय आरो दिनै जेनेरेल साइन्स मोनसे एग्जाम जानो गोनांमोन, बे जेनेरेल साइन्सनि कुइसन पेपाराबो लिक जादों आरो लिक जानायनि माने थाखायनो दिनै एडुकेशन डिपार्टमेन्ट सेबा मानेफ्राय फोसावबाय जे दिनैनि माने एग्जामखौ केन्सेल खालामनाय जाबाय। थारैनो बेफोरबायदि जाथाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव आरो बे जाथाया जानो मानो मोनबाय थादों। दा बेखौ जोङो सोंखारिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों जोङो दिनैनि नैबे धरनानि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंनि सेबा बर्डआ कमप्लिटलि टटेलि फेलार जादों, लोगोसे एडुकेशन डिपार्टमेन्टआ फेलार जादों। बिथांमोना एग्जामिनेशन माने कन्डाक्टनि जिखिनि मेकानिजम खालामनाय बेवहाय बिथांमोना फेलार जादों आरो बिथांमोना मा होनदों बिनि थाखायनो कुइसनफोराबो लिक जानो मोनदों। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों रावजों जोङो सेबा लोगोसे एजुकेशन डिपार्टमेन्ट आरो एग्जामिनेशन कन्ट्रलार बिथांमोनखौ जोङो सोंखारियो। लोगोसे जोङो जिहेतु माने एडुकेशन डिपार्टमेन्ट सेबा बिथांमोना फेलार जाबाय बे आनजादखौ होनांगौनि बेलायाव बेवहाय चिफ मिनिस्टारनि इन्टारफेरेन्स जोंनो नांगौ आरो चिफ मिनिस्टारनि माने हस्तक्षेप जोंनो नांगौ आरो चिफ मिनिस्टारा बेवहाय मोनसे तदन्त बहायनायनि गेजेरजों सोर बेवहाय इनभल्भ दं, सोर बेवहाय माने दायनिगिरि हिसाबै जड़ित दङ, बै दायनिगिरिखौ मोनसे इनभेस्टिगेशननि गेजेरजों माने हमनानै गोख्रों माने साजा होनांगौ। जोङो बे बाथ्राखौ जोङो लुबैदों। दा मानो होनोब्ला मेट्रिक आनजादा सासे फरायसानि थाखाय बियो मोनसे केरियारनि मोनसे लाइन बा मोनसे केरियारनि लाइफ लाइन होननानै जोङो मिथिगौ। मानो होनबा मेट्रिक आनजाद पास जाखांनायनि उनावनो सासे फरायसाया हायार इडुकेशन लानो थाखाय बा गावनि केरियारसिम थांनो थाखाय सोरबा साइन्सआव थाङो, सोरबा कमार्सआव थाङो, सोरबा आर्ट्सआव थाङो, सोरबा टेक्निकेल डिप्ल'मायाव थाङो, सोरबा इन्जिनियारिं डिप्ल'मायाव थाङो। नाथाय बे एग्जामखौनो लानानै एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय बा माने मा होनदों एडुकेशन माने जोंनि माखासे अफिसार्सफोरनिफ्राय जिखिनि मोनसे खेलथेमालि खालामबाय थानाय बे खोब लाजिथाव जादों। फरायसाफोरनि इयुनखौ लानानै बिथांमोना गेलेनो नाङामोन आरो फरायसाफोरनि भबिष्यतखौ लानानै बिथांमोना गेलेनो नाङामोन। बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बुंदों जे बिथांमोना फैबाय थानाय समाव जेन बेबायदि खुनु फरिखानि एग्जामनि कुइसन पेपारा माने लिक जानो मोना, बेनि थाखाय प्रपार मेकानिजम खालामनांगौ आरो एग्जामिनेशना फ्रि एन्ड फेयार जेन जायो बेनि थाखाय प्रपार मोनसे मेकानिजम खालामनांगौ आरो जे जोंनि फरायसाफ्रा खुनु बेवहाय माने भिक्टिम जानो मोननाय नङा आरो फरायसाफोरनि गोसोआ बायनो मोननाय नङा, फरायसाफोरनि साइकोलजिकेल बियो मोनसे जेबो हेम्पार जानो मोननाय नङा। दा बेनि थाखाय जोङो दिनैनि नैबे धरना हाबाफारिजों जोङो फोरमायदों। गोजोन्थों।